Hello logofor, welcome back to Songsar Daimani another vlog. So logofor dini hai ma vlog jagan dini ni vlog khau tho nangthamona title ari thumbnail ko nainani etsebaबो हमनो हाखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर तो दिनै आङो मा होनो बिनानावा दिनै न'आव थांसिगोन नालाय 2 week जाबायमोन दे जोंनाव न' फैना थाफैनाया एग्जाम जादोंमोन आरो फिसाजोनि एग्जाम जोबनायखाय न'आव फैदोंमोन एग्जाम जोबनानै दायो स्कुलबो खुलिसिगोन नालाय दायो थांसिगोन ओमफ्राय आङो बिनानावनो लांनो थाखायनो आनारखुलि मेथाइ बानायनो नागिरदों आरोना लोगोसे जिरा गथा होनानै नारेंखलनि लारु बानायनो नागिरदों थ' नायलांबाय थादो जा हायो A to Z थ' भिडिअखौ लानो हानाय नङा नालाय थ' जाखिनि हायो आङो दिन्थिलांनो नाजानोसै थ' नायलांबाय थादो लोगोफोर अब्ला लोगोफोर गुबुना मा स्टाइलाव बानायो बेखौ मिथिला आरोना खिन्थु आंनि बानायनाय स्टाइल आरोना बियो ओरैबायदि टेस्टि जायो नारेंखल लारुआबो ओमफ्राय आनारखुलियाबो नोंसोरो बे आनारखुलिखौ मा होनो अन्नानै कमेन्टआव खिथाहरलाय ओरैबायदि टेस्टि जायोना आं बानायनाय फिसाया मा बुंनो जानाय लोंनायखौबा नैबे बिथाङा बिराद बानायनो रोंगौ आरो गावखौनो जि बाख्नायना लाबाय नामा आंनि स्टाइलावथ' गोथाव जायो खिन्थु बेलेगनि स्टाइलाव माबादि जायो बेखौ मिथिला गावबा गाव बानायनायनि सायावसो खोथा नालाय नङा होनबा लोगोफोर थ' नायलांबाय थादो दे लोगोफोर आङो ओंखाम जादों आरोना लोगोफोर नै बेदरा ओमफ्राय नै टुलावनो ओरै लानानै जादों आरो नैथिनै आगैमोनाबो जादों नै सुजु सना जोंहा ओमफ्राय जोंहा नै गोबारै गिदिर देराखौ नायदो सनाफोर नै आगैया ओंखाम जानाय सारायखौबो दिरुन खाना लादों आरोना लोगोफोर जा टेस्टि संदों जोंहा बिनानावा बिराद टेस्टि संनो रोंगौ दे लोगोफोर बेदरखौहाय ग्रेभि आरोना बांद्राय माबाबो गैया आं बिदि बांद्राय रोसि जानो बिराद बायो आरोना बिदि ग्रेभि जानोनो बिराद टेस्टि मोनो थ' नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर जोङो माबा नारेंखल रुखिदों आरोना लोगोफोर नारेंखलखौ रुखिनानैहाय मा होनो एवबाय आरो दायो ओमफ्राय माजों रुखिदों होननानै बुङोब्ला जोङो माबा बे रुखिनि गाजर रुखिनाया बेजोंसो रुखिदों आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला जोंहा बैदि माबा फरायग्राया गैया आरोना नारेंखल रुखिग्राया बिदिया गैया ओमफ्राय आं बिदिजोंनो बिराद मोजां मोनो जोंहा बिनानावानो रुखिजोबदों बेखौ ओमफ्राय बेखौ बानायगोन आनारखुलि आरोना नै दायो एवगासिनो थाब थाब एरबाय थानांगौ नङाबा खामो आरोना ओमफ्राय एसेबां जारोम एवा दे बेखौ माबायाव दा एसे बिनि गावनि दैया रानबाथाय माबा होसिगोन आरोना बेयाव सिनि होनानै एरसिन एरबाय थासिगोन ओमफ्राय आङो नै मा लादों थोरसि गिदिर माबा गैया नालाय ओमफ्राय बेखौनो लाबाय आरोना ओमफ्राय बेयावनो माबा खालामगोन आरो नायलांबाय थादो बारा देखायबाय थाला दै बेफोर माबा नानायफोरखौ मैदा नानायफोरखौ जोङो बानायनो नागिरदों आनारखुलि थ' नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर आङो लारु बानायगासिनो आरोना मा होनो बेयाव जिरा एसे मिक्स खालामनानै होदों ओमफ्राय मा होनो नारेंखल रुखिनानै गाजर सातनि रुखिग्राजोंनो रुखिदों आरोना बिदि फरायग्राजों रुखियाखै ओमफ्राय नै लोगोफोर बेनिफ्रायनो लादु बानायगासिनो जा मोजां जादों लोगोफोर ओमफ्राय नै जा गेदेर बानायदों मोननैसोल' बानायदों बारा बुरजा बानायाखै बिनानावनो लांनो थाखाय जा मोजां जाखादों लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि टेस्टि जादों बियो जानो नै नुदो ना थावा जा मेलखौ जादों बिराद मोजां जादों लोगोफोर गुदुं माबा खालामदों आं बेखौहाय बिनानावा दिनै थांसिगोन बेखायनो आङो नै सारायखौ मुगैनाङादि सनाफोर जोंहानो नै मोनसेया खोमायानो माबा जाबाय लरग' ओमफ्राय इथि आइया तार मेरायना दोनदोंमोन आरोना साराय गेदेरा एसे साफामोन आरो बेखौ बेदर थानायखाय माबा खालामासै जा मोजां जादों लोगोफोर ओमफ्राय एसे आं जारोम खालामदों आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आं बांद्राय गुफुरबा माने मोनाखै बादि नाङो आरो बेखायनो आं एसे जारोम एवदों ओरैबादि मोजां जादों ना लोगोफोर माने खुबै हरबाबो थाबनो गावस्रानाय नङा बादि माबा जादों आरोना नै जा गोथाव नुदों लोगोफोर नुदों ना
नैबे जा बुंबाय थादो नै सनाया जाखांबावबायसो बियो ओमफ्राय जाखांनानै सोर बानायदो मामा सोंबाय थादो बिमाखौहाय ओमफ्राय आं होनदों आरो आं खि रोङा जायो आंसो बिनि मालिकआ होनना बुंबाय थादो आरोना लोगोफोर नै लोगोफोर बानायगासिनो आइ जि गुदुंखा गुदुंथार दासो खांना लाबोदों नै लोगोफोर फिथाखौ बानायखांबाय आरो लारुखौहाय आरो नै बेखौहाय बानायखांजोब्बाय आङो ओमफ्राय बिदि आरो दाउ सोगासिनो नै लोगोफोर आलासिया थांसिगोन थांदे सरा दे बाय बाय सना नेहैबाय थानांसिगोन बाय बाय